मा जादों नोंसिना? नागिरबाबो मोनाखै मानसिया आंनि फिसा उन्दैखौ बिदिनो बेरायनायैनो फैफिननो रोङाखै इबाव दं अननानै खिन्थादो सोरबाफोर नुयोब्ला आरोना? सोरबाफोर नुयोबा। ओरैनो सानबैसे जाखो बेसे गोबाव जाखो गोमानाया? मास मोनसेनि बारा जाबाय। मास मोनसेनि बारा जाबायना? आरो नामखौ मा नाम होनो? नामा अमे। गामिया? गामियाथ' सुबाइजार हास्रावबारि बे गनेश मन्दिर गैया होमबा बेवहाय। मानसिया ओरैनो मोजां ना खर'फोर माबा डिफेक्टफोर दङ? खर'आ एसे थिग गैया। दे सोरबाफोर मोनोबायबा खोन्थाना होबानो जाबाय दे। हमनानै दोनबासो जागौ आरो हमनानै खबर हरबा साबसिन जागौ। दे हमनानै मोनाबा नागिरनानैथ' बहा मोननो। गामिफ्राव मोनोबा खबर हरदो अब्लासो जागोन दा बे। दे